मोनबाय मा साननैसो खम दुखु जाना दंमोन आङो गोलैनानै सर हामबाय दे एसेबां गोलैनानै दंमोन थेवब्लाबो आइया खेबसेबो नायनो फैयासै आरोना फैसा हरबाबो माबा पुसुकुनि आखायावसो हरोमोन बा फिसाजोखौनो खेबसेबो नायनो फैमारासै आरोना नोङो आयै बिराद दुखु मोनो आं बे बाथ्राखौ सानबाथाय आंनि हौवा गोबोरखि मोखाङासो आंखौ बेसेदि नायदोंमोन बानानै खिलाङोमोन हासुनो लाङोमोन बेसेदि मुगैयोमोन आं बेखौ नाथाय दानिया मुगैला आङो अननो ओंखारो मानो होनबा आंखौ बेसेबा माबा खालामदोंमोन आरोना बियो जोथोन लाखिदोंमोन बियो आंखौ नाथाय आंनि जोनोमगिरि बिमायासो आंखौ नायनो फैयासै खेबसेबो बेखौसो दुखु आरो आंनि फिसाला मोखाङाव लाग्राया बिमाखौनो एसेबो नायफिनासै गुमारियासो बेसेबा आंखौ नायबोबाय फिसालाखौसो बांसिन अनोमोन आङो नाथाय फिसालाया अनबाबो आंखौ नायसननायानो थायाखैमोन फिसाजोआसो आंखौ बेसेदि हेल्प खालामबोदों पुर्निमासो माथो औ लाफाथि बाजै सगाव थांदोंमोन आङो टिल्लुआ लोमजादों जोंहा फार्मासियाव मुलि लायनो थांदोंमोन आङो मानसिफोरा लोमजासोदों मुलि जाबा हामगोन खोमा दे माजोंथ' थांनाय नोंहा माथो स्कुटि दङलै थाबायना थांदोंमोन आं बाजै स्कुटियाव थाव गैयाना मा थाबायना थांदोंमोन मा थाबायना थांदों एसेबां गोजान लामा औलै बाजै टमटम गारियाव थांबाबो थांलाय फैलाय 50 थाखा थांगोन ना बिनि थाखायनो थाबायना थांदों आङो आयौ खेबसेसो जाखो ना बेटारिसो जाखो बिसालाय बेफोरबायदिथ' नङामोन आयौ मा नोङो 50 थाखानि थाखायनो एसेबां गोजान लामा थांलाय फैलाय थाबायना फैदों आरो माथो खालामबावनो बाजै फैसायानो गैथारा जादों नोंसा फैसा गैयि जालांबाय मानो नोंसाथ' बेसेबा धोनिखामोन नोंसानो बयनिख्रुइबो धोनिमोन जों गामियाव मानो बेफोरबायदि जालांखोब्रा माथो बुंबावनो आरो बाजै जा एसे फैसा थाखा दङमोन सिखावनो लांजोब्बाय सिखावा नोंसानि फैसा थाखा खावना लांजोबदों आरो माला आं दिनैसो गम मोनदों दिनै बोसोरसेयानो जासिगोनलै बाजै हाजिरा खामला मावनासो जागासिनो बे साननैसोआ बिदिनो आरो आरजिना लानो रोङासै होमबा थारमाने बे न'आव जिखिनि फैसा थाखा दंमोन बेखिनियानोमोन आरो बाहेराव गैयामोन होमबा आरो हा हु बायना लायाखैमोन आरो ओमफ्राय दखानफोर होना लानांगौ औलै रोङासै जोंफोरो मा जाबावनो आंबो आरो आथिं खहा जानानै दङमोन ना बेसेबा गोबाव मोनथिगौ आङो बाजै सानसेखालि नोंसा गुमारि नानिया आंनाव फैसा बिनो थांदोंमोन ना हरनोनो हायासै आं जे बोरैबा मोनदोंमोन बाजै आंलाय एसे गाज्रिसो मोनना दङमोन दे नाथाय दा खोनानानै एसे बोरैबा मोनबाय आरोना दुखु मोनबाय नोंसानि थाखाय माथो खालामबावनो आरो बाजै खाफालानो गाज्रि दे इसोरा अनोबालाय उनावबाबो माबा जागोन धोनि जागोन दे होमबालाय बाजै थांनि र' हौवायाबो लोमजादोंना थां मा बायसिहाय बे टिल्लुआबो बिजनेसफोर मावना लानांगौ दा भिखारि जाबायना आंहाबो एसे बिजनेस मावनांगोनहाय मैगं बेफारखौनो होनांसिगोन बेफोरबायदि थाबाय थाबा आंहाबो भिखारिसो जालांगोन सन सुबिदाथ' आरजिनो थांदों र' थेवब्लाबो बेनियाबो धार दङना बिखुनजोनि धारानो जोबाखै आं गिबाय फैसाखौ होननानै गिबाय आं नुदोंना आरजिना लानो हायाबा बेफोरबायदिनो जायो फोजोंसार आं नोंखौ खबरल'सो सोंदोंमोन मेसेजाव नों आंनो रिप्लाय हरलाया आरोना आं जोबोद दुखु मोनदों खमसे खम नों खेबसे रिप्लायथ' हरनो हागौमोन ना सानदोंमोन आं नोंनो हरा होननानै थेवब्लाबो हरफ्लाङो मानोना नोंखौ आं ओरैबायदि मिस खालामबाय थायो मानोबा नोंजों रायज्लायनो लुबैसोदों आं मिथिया नों आंखौ एसेबो केयारखौनो खालामा मोजांखौनो मोना थेवब्लाबो आं नोंखौ मानो एसेबां मोजां मोनो आं गावखौनो मिथिया आइ मिस इउ फोजोंसार आं सानदोंमोन नोंनो मालाबाबो मेसेज फन हरला होननानै मेसेजखौ हरनानैबो रिप्लाय हरजायाखै नाथाय आं फन हरगोन नोंनो दानो नोंजों बेसेबा रायज्लायनो लुबैदों आं फोजोंसार हेलौ फोजोंसार मा खालामदों मा खौरां दङ ओरैनो मामोन मानोबा फन हरदोंमोन ओरैनो हरदों आं फोजोंसार नोंखौ मिस खालामदों मेसेज हरबाबोथ' रिप्लायखौनो हरा माथो नोङो फोजोंसार आङो मेसेज हरबाय थानो सोलाबालै मा नों आंखौ एसेबो गोसोखांमारा होनबा फोजोंसार मानो गोसोखांनांगौ नोंखौ आं नोंखौ मोजां मोनखायानोबा देमग्लाय नों आंखौ मोनथिखागौ माथो आं नोंखौ गोसोथोआ होननानै
थेवब्लाबो नों आंखौ मानो सोंबाय थायो बेफोरबायदि? माथो खालामबावनो फोजोंसार, मानोबा नोंखौ मिस खालामबाय थायो आङो। नोंखौ आं ओरैबायदि मोजां मोनो माने। देमग्लाय, नाथाय आं नोंखौ मोजां मोना। दोन फना। बेफोरखौ खिन्थानो थाखायसो नों आंनो फन हरदोंमोन नामा? सरि फोजोंसार, माथो खालामबावनो, बे गोसोखौ हमथाना थानो हाया आङो। दे, जेबो नङा दे, दोनदो। फोजोंसार, नों आंखौ गाज्रि मोनबाय न'? दे, गाज्रि मोनाखै दे। आं मिथिगौ नोङो आंखौ गाज्रि मोनदों होननानै। गाज्रि मोनदों होमबालाय लाखि फनफोरा। आंथ' नोंखौ फन हरनो हराखैना। मानो बेफोरबायदि बुङो एसेबां खाब्राङै नोङो फोजोंसार? आं नोंखौ मोजां मोनोखायसो आं नोंखौ सिं जानानैबाबो फन हरो, मेसेज हरो। सिं जाना मा लाब देमग्लाय? नों हाजारखि सिं जाबाबो आं नोंखौ मोजां मोनखाया, मिथिगौ ना? बुजिबाय नोङो देमग्लाय? ना आरो बुजायबावनांगौ? बेसे बुंनांगौ नोंखौबो आङो। ओरैनोबा मानसिया टेनसनाव थाखायो। नोंबो फन हरलाबायनानै आंनो बाराद्राय खर'खौ गाज्रि खालामना होयोलै देमग्लाय। मा हौवा मोनाखै ना मायो नोङो जिउआव? रावखौबो मोनाखै? आंखौ बिदि नांथाबबाय दङ? बेदलाव थां माथां। आङो ना नोंसोर नारि जातिखौनो मोजां मोनखाला, मिथिगौ ना? नोंसोर नारि जातिफोरा ओरैनोसो माने साननैसोल' मोजां जाना दिन्थिफ्लायो। बिनि उनाव आसलि रुपखौ उनावसो नुयो। नाथाय आं बेफोरबायदि नङा फोजोंसार। नों सानदों नामा आंखौ बिबारि बायसि होननानै? देमग्लाय, बिबादिनि नाम लानाङा। बिबादिखौलाय मानो गेजेराव लाबोदों? आंनो फन हरनांला नोङो, मिथिगौ ना? नोंथ' बुंदोंमोनलै देमग्लाय, आंनो मालाबाबो फन SMS हरला होननानै। मानो हरबावदो नोङो? माथो खालामबावनो फोजोंसार, बे गोसोआनो मानियाबा। मानिना ला, आं नोंखौ मोजां मोना। आसुरित दे नोंबो देमग्लाय। मा नों रावखौबो मोनाखै ना मायो हा? रावबो हौवाजों फसायजाया ना मायो? आंखौनो मानो नोङो मा मोनबाय दङ? फोजोंसार, मानो बेफोरबायदि बुंदों नोङो आंखौ? मानो जानला मोनला बुंलाबायदों? दे जागोन दे, आं नोंखौ दिनैनिफ्राय मालाबाबो फन SMS हरला। सरि, आं हरमारला दिनैनिफ्राय। प्लिज हरनाङा, मिथिगौ ना? हरनानै आंनि खर'खौ गुदुं खालामनाङा। हरला फोजोंसार, हरला। रावखौबो जबरदस्ति मोजां मोननानै जेबो मोना। नोंखौ डिस्टार्ब हरनायनि थाखाय सरि फोजोंसार। साला बे सासे मानसिया हौवा मोनजाराङा ना मायो? मा आंखौनो फन हरबाय थायो? एसेबांथ' मोजां मोनो नालै आंखौ। नाथाय आं नोंखौ मोजां मोना। नों हाजारखि आंखौ मोजां मोन, थेवब्लाबो आं नोंखौ मोजां मोना, मिथिगौ? नोंखौ मा आं नारि जातिखौनो मोजां मोनखाला दानिया। लोंहैनोसैसो आंहा, लोंनायानो आंनि खामानि, मिथिगौ ना? नोंसोरबायदि सिख्लाफोरखौनो थाल लाबाय थागोन नामा आंलाय? लाब गैया नोंसोरबायदि मानसिजों रायज्लायबाय थानो। नोंसोरखौ बे जिउआव ना नारि जातिखौनो नांखाला आंनो। जेरैबायदि मस्ला मोनबोबाय आङो बे जिउआव, साला बिबादिखौसो गोसोखांहोबावबाय। ओरैनोबा गोसोखांनानै बेसेबा राग जोंबाय थायो, दुखु मोनबाय थायो। बिनि सायाव आरो नोङो फन हरना होनानै बाराद्राय खर'खौ गुदुं खालामना होयो साला देमग्लाय। गुन्दि थां मा थांनो रागासो जोङोलै आं। बाराखौबा सैयालै आं बाल। सोबानानै साला हायाव खोख्लैना दोननोसो लुबैयो आं बेफोरबायदि सिख्लाफोरखौ। हौवा मोननो रोङिबाय साला आंनोनो फन हरबाय थागोन, मेसेज हरबाय थागोन। मोनथिखागौआनो आंखौ मोजां मोना होननानै, इन्ट्रेस्ट गैया होननानै। माखौबा मा बालनि हरबाय थायो। दै रागाखौ आङो हालालै। ओरैनोबा गरम सान्दुं गोसा, बिनि सायाव आरो रागा फोजोंनाङालै आंखौ बाल। लाजि ओंखाराबो माबायदि सिख्लाथाय। आइदै लोमजानाया दाबो हामला। मुलि जाबाबो मानो हामला? डक्टरनावसो थांनांगोन खोमा आङो। दिल्लु एसेबो मोजां मोनाखै खर'खौ? मोनाखै। मानो हामाखै? मुलि जाबायानो माथो गरनै मानि। अरनिमा आंखौ डक्टरनाव लांदोलै। फैसाबो गैया र' नोंखौ डक्टरनाव लांनो दिल्लु। 20 थाखा नामाल' दङ। दा गारि भारायानो माथो बेसेबा थांखागोन सानैनि। थांनायाव 40 थाखा, फैनायाव 40 थाखा। आखायावनो 20 थाखाल' दं आंनिया। हाजिरा मावनो थांदोंमोन माथो नोङो हाग्रा फुनो? नोंलाय माथो सानब्रै नामा थांखादों? बेफोर फैसाया मा जाजोबखौ? बेफोर फैसायालाय अबाव थाबाय थानो? सानफ्रोमबो जानाय जाबाय थादों। खरसा थांजोबबाय दिल्लु, गासिबो जिनिसखौनो बायजोबो। अबाव थानो दे? जानाय थावनि दामानो बेसे बुरजाखा, आरो मैगं थाइगंनि दामफोराबो जा बुरजाखा। अबाव थानो दे? बेसे दिन जाबाय बे फैसाजोंनो? सप्तासेयानो जाबाय, बारबायसो दां। दा होमबा आं बोरै थाङो? आंखौ सरकारि डक्टरनियावबाबो लां। गारि भाराया दा गैया, 20 थाखाल' दं आंनि आखायाव।
आं मोनथियालै जिखिजाया आंखौ डक्टरनाव लांदो नङाबा आं थैगोन खर'आ ओरैबायदि सादों ओरैबायदि मोदोमबो सादों आंनिया लोमजानानै हामाखै नों मोनथिगौ ना पुर्निमा नोंहा मा एसेबो मोदोमाव नाङाखै ना मायो मानो मोदोमाव नाङाखै जानो मैया हराव उन्दुलाखै आं मिथिगौ ना नोंखौनि बेसे नायबाय दङ आङो खर'आवबो दै होलायदों आङो टिल्लु नङाबा मोनसे खामानि मावनि दे गारि भारायाथ' गैया नोंखौ साइकेलावनो लांसै आङो हस्पिटालाव सरकारि हस्पिटालाव लांगोन आङो नङाबा आखायाव 20 थाखाल' फैसा दङ नोंखि आंखौ हागोन आरो थिखांनो पुर्निमा आरो आं बोरै थांनो दे साइकेलाव आं हानाय नङा दांलै पुर्निमा आं थैसिगोन टिल्लु खस्थ' खालामनानैबाबो थांथारनांगोन आं लांगोन नोंखौ डाब्लिं गारि भारा गैयाबा दा बोरै थांनो नोंखौ जेरैखि जाया मानो आङो दिनै डक्टरनाव लांथारनांगोन टिल्लु नोंबो थांनांगोन माथो खालामबावनो उफाय गैया फैसा गैया थाखा गैया आं लांगोन नों टेनसन खालामनाङा बोरै जाबावनोलै जोंनि संसारा बेनिखायनो बुङोमोन ना आङो टिल्लु नोंखौ खामानि मावनो थां होननानै नों गावानो थाङा खामानिबोथ' मोननांगोन ना खामानिखौनो मोनाखै आरो दाबायसो एसेबां सान्दुं गोसायाव आं हाजिरा मावनो हायाना नों बुजिनांगौ इसोरादि मा खालामखौ जोंफोरखौ बै सिखावा फाप्पिया जाला फाबनांगोन जोंफोरनि न'खरखौ ओरैबायदि दुखिया खालामना गालांबाय ओरैबायदि भिखारि खालामबाय पुर्निमा नों मिन्थिगौ ना आं मानसिया लोरबांबो जादों खर'बो गिदिंनो हमबाय औ आंहाबो बिदिनो जाबाय देहायानो जेबो गैला जेबो मोनजालाना खर'आ बेनिखायनो गिदिङो आंहाबो सम र' दा बेलासि नोंखौ आं डक्टरनाव लांमारगोन होमबासो हामगोन नोङो थाङा होननाङा टिल्लु मिथिगौ ना साइकेलजोंबाबो डाब्लिंबाबो थांनांगोन नोङो मानसिफोरा मा सानगोन दे पुर्निमा नों आंखौ डाब्लिं थिखांना लांबा आं लाजिखांनायबो मोनो लाजिबा मा जाबावनो टिल्लु नोंनि बेमाराल' हामनांगौ र' आं नोंनि थाखाय संख्रिनि साहा फुदुंनो थांनि खर'खौ एसे मोजां मोननोबो हानाय लाल साहा फुदुंनो थांनि दे थां हाथारला खर'आनो हामगोन टिल्लु नों धैर्य लाखि मा जाबावगोनलै जिउआव दै ओरैनो थाखा फैसा गैखाया बिनि सायाव आरो मानो एसेबां गोसा लोमजानांगौ आङो हाथारला आङो एकदम खर'खौनो बेरफ्रुसिगोन बायदिसो मोनबाय आं ओमफ्राय गावनि फैसाखौनो होनांबाय आरो आफानो बिराद सलिड आइडिया मोनदों आं मोनसेनो बा नोंबो खायदा गोरोंदि औ नङाबा बे सासे मानसिखौना जेब्लानिफ्राय आङो असे बिब' नङा होनना मोनथिदों ना अब्लानिफ्रायनो नायनो हायाखै आङो मानो बांसिन रागा जोङो मोनथिगौ ना सासे रुवाथिनि फिसाजो बियो सासे रुवाथिनि फिसाजो बार सासे रुवाथिनि फिसाजोखौनो सोरबा गावनि फिसाजो बायदि लाखियो आरो आइया खामानिखौनो मावनो होनो नागिरबावासो मोनथिगौ ना आंनिख्रुइ बे ताराखौसो बांसिन अनबावोलै नों मोनथिगौ ना पम्पि बाला नोंनि असे बिमा नंगौना नङा बेलाय रुवाथिनि फिसाजोखौसो बांसिन अनो मानो नङा जानो आङो असे फिसाजो आफाया बौसे आइया बौसे माबा जादु मारिदों आंनि बिमाखौ बा अजाफोरनावसो थाङो खोमा बियो सैथान ना नंमारगौबो दे धुमसि नोंनि जायगायाव जुदि आं जानो मोनबाना बिखौ आरो आइखौ ओरैबायदि रायगौमोन आङो एकदम सान्थि होगौमोन आं मा दरखार नांदोंलै सासे रुवाथिनि फिसाजोखौ बेफोरबायदि अननो होनो गावनि असे फिसाजो थानायनि उनावबो दाबो नों फैदोंना जों आइयासो दोखो नायै बेदरै संदों बे आब' ताराखौना जेबो मावनो होआखै बियो मावनो होदोंबाबो खालि मैगं हानो होदों आरो जेबो खामानिखौनो मावनो होनो नागिरा रुवाथिनि फिसाजो नालाय रुवाथिनि फिसाजो बायदि बाहायनांगौलै बाल रागा जोङो आङो बिदिखौ नंगौबोथ' आरो आगैमोन फै ओंखाम जाफैदो ओंखाम खुरबाय मा संदो नोंलाय मा संदो आङो दाउ बेदर एवदों बाखिखिनिखौ आइयानो संजोबदों आं बेदरखौल' एवबाय नों संनो हायामोन आरो बे गरमाव नोङो आइखौल' खस्थ' होबाय थायो नों गावदाया मानो एसेबां आजादि थाबाय थायो बेदर एवनायालाय मा बेदरखौबो आइयानो सुना होदों खोमा एरनाबो होदों खोमा मस्ला मस्लि सब देना होदों खोमा नों मात्र ओरैनो खेबसेसो दांदों खोमा आरोना ओहो धुमसि आइया जेबो जगार खालामना होआखै आंनो हारसिं खालामदों मोनसेल' एवदों आरो नोङो एख' गोथाव जाखायाखै बे गोथाव जादों दे आं जानाय नायदोंमोन नोङो जाखोमा जोब्बायसो खोमाहाय बेसेबा नों आधाखौनो फोजोबना दोनबाय खोमा न' सिरि सिरि खम जाखोमादों नोंथ' बेदर रायख'खा नङा आंलाय ओरैनो एसेल'सो रोसिखौ जानाय नायदोंमोन माने साखि नायदोंमोन आङो फोजोबाखै दे आं धुमसि आं ओरैनो साखि नायदोंल'सो मिदों माखौबा खुगा हालायलायनो खम जाखोमाखै बे बेदरखौथ' सानाखै बेसेबा जाखोमाखो नोंसो मिथिगौ आरो नों सासे रुवाथिनि फिसाजोलै आबो मिथिगौ ना नों गासिबो खामानिखौनो एकदम लारि लारि मावजोबनांगौ बेदरल' एवदों माबायदि मानसि नोङो
खोमसि नोङो मानो बेफोरबायदि बुंबाय थायो आइयानो आंखौ जेबो खामानि मावनो होआखै मात्र बेदरखौल'सो एवनो होदों बेदरखौबोसो एवनो होआखैमोन आंसो एवदों बादुलिनो जानोखौल' रोंगौलै नोङो मिसाखौनो बेफोरबायदि बुंफ्लायो खोनादोंना पम्पि माबायदि नुदों नायनाय जों आइखौ एकदम एसेबो हेल्प खालामा मिथिगौ ना गावखौ एसेबां फिसाजो बायदि अनो एसेबां आजादि लाखियो जा नांगौ बेखौनो होयो जा जानो लुबैयो बेखौनो होफैयो थेवब्लाबोसो जेबो अननाय होननानै गैया बिमानि फारसे जों आइयासो अनो आंनिख्रुइबो बांसिन अनो बेखौ नाथाय आइनि फारसे जेबो अननाय गैया मावना होनांगौ आब' मिथिगौ ना मालिकनोनो जुदि मावना होआबा नों माबायदि जागोन दे मावना होनांगौ नोंखौ एसेबां अनो फिसाजो बायदि नों आरो मानो अना अननांगौरा मानो अना आं आइखौ जोबोद अनो अनगोन माबा नोंलाय नोंनि थैनाय बिमाखौसो अनो बेखौ गोसोखांनासो गाबबाय थायो आइखौ गोसोखांना मालाबा गाबफेरद' हामालै थुमसि बेफोरबायदि बुंबाय थानो फै ओंखामा खुरबाय फैदो जाफैदो मानो बेफोरबायदि बे थुमसिया बारानिफ्राय बारासिनसो जाबावबाय आं माने बे थुमसिनि थाखायनो थानो बाग्रा जाबाय न'आवनो नुदोंना साला गुंगिमारिया नंमारगौबो दे जेरैबायदि आयु रुवाथिनि फिसाजो जानानै बिहासो मानसियाबो जि गुफुर साफालै साफा नुदों नोङो बेखौ साफा नुदों नङा जेनेबा गुफुर आरोना आंनिफ्रायबो साइजखायसिना बियो मिथिगौ नोंलाय मा साइज नुदों बेखौलाय दाम सिसिखौनो आंसो साइजसिन थुमसिया गावखौनो गाव मा साफा सानना लायो खोमा साइज सानना लायो खोमा माथो रुवाथिनि फिसाजोआसो साइजसिन मोनथिया आरो पम्पि नोंबो मा साइज नुदों बेखौ ओरैनो गुफुर आरो औलै साइजआनो गैथारा बोरैबा दाब्लेब्ले माने ओरैनो गुफुर आरो गुफुरखाय साफा बुंफ्लांबाय आं बेखौनो बुङा आंसो बेसे साइजसिन बिनिख्रुइ फैदोथ' पम्पि ओंखाम जाहैनोसै आंनिया मानो हामला आंना हामनाय नंला दांलै आंना पाप नांदों पाप खोजानानि लबावनो आङो आंनि लोगो थेख्रेबखौबो बुथारदोंमोन पाप नांदों आंनिया जाजि लंगा नों थैसिगोन जमराय जाया ओंखाम गोजा खुरना होबासो र' ना ओंखाम गोजाखौनो आंनो खुरना होनाय नङा खोमा थाव गुदुङावसो फ्राय एवगोन खोमा आंखौ आं गिबायलै बिनिखायनो जेबो पापखौनो मावनाङा जेसेबां हागौ एसेबांनो पुण्य खामानि मावनांगौ नाथाय आंनिया गोबां पाप जाबाय बा मानसि बुथारनाय पापाथ' बेसे पापखा आं आंनि लोगोखौनो मानो बुथारनांगौ दे खोजानायनि थाखाय हाय राम दानियाबा मा जाबावगोन हे आफा इसोर आंनो खोजानाखौबो नांलालै आं खोजानाखौ होना फैनोसै खोमा जायनिफ्राय खावदों आं होना फैनोसै आंनो नांला खोजानाखौ आङो नंगौ आङो फानबाय बाहायमान थेवब्लाबोथ' गोबाङानो दंबावो नांला आंनो खोजानाखौ नांला आं खोजानाखौ गाबोन हैना फैगोन आंना बिराद पाप जाबाय आं पाप लानो गोसो गैला आफा इसोर आंखौ जेन थेन फाहामना होथारदोलै आं जिबनाव जेबो पाप मावला आङो पाप सानदोंमोन न' बिल्डिं लुगोन BMW बायगोन होननानै गैला जिउआनो गैलाबा आंनिया आयुखानो गैलाबा अबावलाय हामबावगोन आं हामनाय नंला दाथ' एसे एनला जाबाय दङ थेवब्लाबो बारा जानोनो हाला आङो साननैसोनि उनावथ' जानोनो हानाय नंला सेटेपसो जासिगोन आङो थैनि सिगांनो आङो खोजानाखौ आङो हैना फैगोन आंनो नांला आंखौ फाहामदोलै भगबान अननानै एसे नायदो